रंजालि बैसागु फोरबोनि लोब्बायै सनाफुलि फिल्म प्रडाक्शननि बेनाराव फैगासिनो दङ मोनसे बैसागु एलबाम। मान्दार बिबार मुंनि बैसागु एलबामखौ नोंथांमोनहा थाबैनो नुनो मोनगोन। मोगथांखर बसुमतारीनि दिहुननायाव ओंखारनो गोनां बे बैसागु एलबामनि शुटिंआ दासान्दि सोलिगासिनो दङ आरो फैगौ 14 एप्रिल खालि फुंनि समाव बे एलबामखौ नुनो मोनगोन। फावखुंगुर महरै सानि ब्रह्म आरो फावखुंग्रि महरै लाइसि बसुमतारीनि गाहाय आखुआव फाव खालामनाय बे एलबामनि मान्दार बिबार मेथाइखौ रोजाबदों अर्जुन नार्जारी आरो फुंबिलि बसुमतारीया। बैसागु बोथोरजों खाब जाहोनानै दिहुननाय बे बैसागु मिउजिक भिडिअ'आ रायजो राजाफोरजों अनसायजानो हागोन होननानै बैसागु बोथोरजों खाब जाहोनानै दिहुननाय बे बैसागु मिउजिक भिडिअ'आ रायजो राजाफोरजों अनसायजानो हागोनखौ मिजिंथिदों दिहुनगिरि हानजाया। थख्रबनाय बिबारा गेवलांफिनागै सिरिनाय बिबारा बेसेन गैया। थख्रबनाय बिबारा गेवलांफिनागै सिरिनाय बिबारा बेसेन गैया। बोथोरा रावखौबो नेना थाया, मिथिंगा बिखाया थाबाय थाया। बोथोरा रावखौबो नेना थाया, मिथिंगा बिखाया थाबाय थाया। थांनाय बोसोरफोरनि हांमा हांसाफोरखौ ज्राब गारदो, गोदान बोसोरखौ बराय हरदो। हाबा आगै थांनाय बोसोरफोरनि हांमा हांसाफोरखौ ज्राब